खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय मोनसे जायगा दंफैयो जायगाखौ आं एक्जेक्ट लकेशनखौ दिनै खोन्थाथ'ला खिन्थु नायनोसै माबोरै जायो ड्राग्स ना ड्राग्स हमनायनि बेलायाव ओरैबायदि जानानै दङ दा सोरबाया बुंदों मोजां जादों सोरबाया बुंदों मानोथो बिखौ बेफोरबायदिखौलाय हमनांगौ ना बेफोरबायदि आरोखि जायफ्रा ड्राग्सनि उल्थायै बाथ्रा बुंदों सोरबाया बुंदों खोनानो मोनफैयो जोङो बुंनाया बुंबाय थागोन ओमफ्राय आं एक्सन डिबि हिसाबै हानायमानि थांना थासान्दै ना जाखिनि हायो मावलांनो नाजागोन जायनि न'खराव जों ड्राग्स हमनानै मोनदों बै न'खराबो बैसोरनि आइडि प्रुफ जेबो लायाखै ओमफ्राय जेब्ला न'खर मालिकनाव जाय मालिकनाव सोंहैयो बिसोर बुंदों मा आं बिसोरखौ सिनाया होनबाथ' बै गथ' सानैखौ ओरैनो गोथाङै गोथै फोथैगासिनो दङ सिखाव थायोबावसो खालामनानै दोनदों ओमफ्राय बेखौ सोर खालामदों जों बर' मानसि नङा दे मालिकफ्राबो बाङालि गोजासो दा बावहाय बाङालियानो जा बर'आनो जा नो कमप्रमाइज ओमफ्राय दा बिसोर बे गथ'फोरनि हालादा माब्रै जाना दङ दुरबल उइक जानानै दङ खुदै गदलाबायो दा बे अबस्था जानानै दङ दा बिसोरखौ जुदि भिडिअ खालामनांगौ ना मानांगौ जाखो दा मोखांखौ अपेन खोन्थाब्लाबो जोंफोरखौ माने बिराद पन्डितफोरा गोबां बाथ्रा बुंगोन ना मानोथो मोखां खोन्थानांगौ गियान गैयामोन नामा खर'आव जेबो मेलेम गैयामोन नामा नै बेफोरबायदि बै पन्डितफोरा बाथ्राखौ बुंगोन नाथाय नंगौ क्राइम जायो मोखांफोरखौ खोन्थानो नाङा मालानिबा समावहाय रागा जोङोब्ला दुखु नाङो दा बेफोरखौ अपेन खालामना होनोबो गोसो जायो मालाबा जों बेराफारसे साननानै जों बेफोरबायदि बुस्थुखौ अपेनबो खालामाखै ओंखायनो आं खावलायदों जायफ्रा क'क्राझार टाउनावहाय रुमफोरखौ रेन्टआवहाय होगासिनो दङ बिथांमोना सांग्राङाव थानायाबो मोजां मानो होननानै बुङोब्ला क'क्राझाराव कयेकजन माहाजोनफोरनावहाय बै सुबुंनि फिसाज्लाफ्राबो ड्राग्स एडिक्टेड गासैबो नङा दै 100आव 10%सोआ माने बै बे सुबुंनि आरोखि गोजौ थाखोनि लेभेलनि फिसाज्लाफोर बा फिसाजोफोर बिसोरनाव गारि गुरा गासैबो दङ एभरिथिं दङ थाखा फैसा एभेलेबेल दं एभरिथिं खिन्थु बिसोरनो बै बे गैयि लेभेलखौ बुथारनायनि आंनोबा सोबगासिनो दं सोबनायदो टेस्ट खालामदो नै बेफोरबायदि खालामजोबनानै दङ नाथाय मा लाब मा बेनिफिट जादों बेहा ड्राग्स फाननानै गावनि फंबाय बा गावनि फिसाज्ला बा गावनि फिसाजोखौसो बुथारगासिनो दङ बै सुबुङाबो नाथाय दिनैहाय आं सासे मानसिखौ आं आखायानो बिजि थुजानाया इन्जेक्सन थुजानाया ओरैबायदि लेथ्रासै आखाइनि रोदाफ्रा नायदोंमोन मानसिया खनसे सोबायोब्ला बे जल्लबसो गोग्लैगोन बिफायाबो दिनै एक्सपायार जाबाय होननानै खोन्थाना लादों फरेस्टआव साख्रि मोननाया बावाखै खिन्थु दिनै बिनि फट'खौ जुदि होयोब्ला मा जागोन बेफोरथ' न'खराव जोबनो गैया थाखा फैसानि एभेलेबेल दिनै बेफोरबायदि सुबुङानो मा खालामदों बै बे गैयै थाखोनि मानसिफोरखौ ड्राग्स एडिक्टेड खालामना होनाया खिन्थु बिसोरजों दा रावबो गसङा बेफोरबायदि सोर गसंगोन दा बेफोरजों गसंबानो माबा मोनसे दाय नांगोन बे टाइपनि साननानै लायो नाथाय आं खावलायदों अनलि बावहाय अफ्रिल' नङा बा सोरबाल' नङा बयनिबो दायथ' दं होननानै आं सानो बे ड्राग्सनि बेलायाव गुबुन खेथ्रआव आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय बे ड्राग्सनि खेथ्रआवहाय बयहाबो दायथ' दं अनलि अफ्रिनिल' एक्सन डिबि अफ्रिनिल' नङा बा आङो बावहाय मा दरखार दं आं बावहाय ना आंहा गथ' गथायानो गैया ना आंहा बिमा बिफायानो गैया ना माबा मोनसेयानो गैया आंहा दिनै बेफोरखौ मावनो आंलायथो सोर आं सानखांनाय फैदों ना जोंहा बेफोरबायदियाव टाइम होनो माथो दरखार दंमोन जोंहा गथ' गथायनि थाखाय टाइम होनांगौमोन ना बे सुबुं ड्राग्स जानायनि बेफोरनि हेंथायावहाय गसंनांगौनि टाइम होनांगौमोन खिन्थु जों दिनैहाय जोंबो गथ' सासेनि बिफा हिसाबै जोंबो बै गथ'नो टाइम होनांगौ
न'आव खामानि दं जोंफोराबो गोबां खामानि जों जेबो खामानि गैया बेखौ नङा जोंहा खिन्थु जोंहाबो दं खामानि खिन्थु दिनै बे खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो जोंबो ओंखारदों नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर' सुबुंफ्रा ना मा बुङो ओंखारदों मोजां जादों बुङोल'नो फनफोराव बुंहरबाय थायोल'नो फन खालामनानै खिन्थु प्रेक्टिकेल ना बेफोरखौ एसे गिदबनाय फैयो बेफोरबायदि गिनानै लाब गैया ड्राग्सखौ जानायखौ नुदों हम खाथियाव पुलिस थानाफोर दं सहायला बेफोरनि बे ड्राग्स मोनदों बिनि पकेटाव बिनि मोदोमाव ड्राग्स मोनदों बास हमनानै हर सिदा बाथ्रा बावहाय गामिनि मानसिफोरा गिनांगौ बा मानांगौ दरखार गैया ड्राग्सखौ जुदि होबथाथारनोब्ला गामिनि मानसिफ्रानो बा गामिनि युथ्सफोरानो बा गामिनि आइजोफ्रानो बेफोरनो ज' जानानै हमनानै हरनांगौ हौवायानो जा हिनजावानो जा आरो बेराफारसे बेबो मोनसे खोथा दिनैहाय पुलिस प्रसासननि बेलायावहाय गोजौ लेभेलावहाय गोबां पुलिस प्रसासननि मानसिफ्रानो बिलाइखौ एसे एनै जाखुमायो जों खोनायो आरो मोनथियो दिनै पुलिस प्रसासन बेफोरनि खेथ्रआव बुंनो थाङोब्ला बिसोरो जोंफोरखौ दानो हमगोन केस खालामगोन माबा माबि खालामगोन खिन्थु लाब गैया बिसोरबो माने खोन्थाब्लाबो बेनो खोन्थायाब्लाबो बेनो हरगोन मास मोनथामनि उनाव ओंखारगोन आरो सेम बे माबायनो फैफिनगोन खिन्थु बेफोरनि खेथ्रआव मोजां गोख्रों स्ट्रिक खालामनांगौमोन दिनै प्रसासनानोमोन थ' गोबां बाथ्रा बुंबाय आं बेखिनियावनो दोनथ'नो सानदों जय बर' हारिनि